दं हांखोनो। बांद्राय ओमफ्राय दा मोनसे देरहानानै दंना। जोंनियाव एक गलाव देरहानानै। जोंना दिनैनिफ्राय जाजेनबाय फेस्टिभेल, इउएनए फेस्टिभेल, 4 थारिखनिफ्राय 9 थारिखसिम। हाय लोगोफोर, welcome back to my channel. नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय। दिनै आङो दा दंफैयो कलेजावहाय। ओमफ्राय दा दिनैनिफ्रायहाय कलेज जागासिनो आरोना। दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो हागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थुदो होनबा। ओइ जोंहा कलेज विक जानायखौ नागिरलागासिनोसो। लामायानो नै फिसा फिसौ, जोंना कलेज विक आरो नागिरनासो नै बेनो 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 बे औ टट' लानानैसो नागिरलायदों जोङो फिल्डखौनो। ओमफ्राय गिदिर खोमा बेयावबो, मा जाखो? आंथ' जिबनाव फैफेराखै। एफा गोबाव लानानै ओरै थांबानो मोनो होनदों। जोहरदो दे, जोहरदो दे, लाजिबावबाय। ओमफ्राय जोनो नागिरनाया। जोंनि सानबा होबायमोन आं। जोंनि नङाबा सोरथो गेले? ओमफ्राय गेलेजेनबाय ना माथो? अ नै बैसोर ब्लु कालारा ना स्टाफा, टिचिं स्टाफा। ओमफ्राय स्टुडेन्टसफोर बैयो ग्रिन कालारा। नै नायग्राफोरा गोजौआव मेंग्लिजोब्बाय जायगा नागिरै नागिरै। बाल्थिं बुनायबो जागासिनो। सिख्लाफोरखौ खेबाखै। चियार आप खालामग्राफ्रा नै। आं नै बिटिसि अफिसनि उनावनो फिल्डआहाय खासिबारि फिल्डआव दंफैयो जोङो। बै फारसेजों हनै गोथै सावग्राबो दंबावोसो। ओइ न'आहाय बे जाहैबाय गोथै सावग्रा न'। आयौ हरैहायो बिसोरो दा माबाबोगोनदां गेलेनाया। आयौ बेसिम थांनो रोंगोनसै, बेसिम थांनो रोंगोनसै। गावसिनाबा खाथियावनोमोन नै। औ दे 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 औ जाबाय जाबाय। औ फार्स्टनियानो हाबाय। न' जाबाय, एफा खाथियाव बुबाय। खाथियाव बुद्रायबाय। आयौ हनै दाना बाल्थिं बायजोबनायनि बेसो। रिंकुमनि बसुमतारी। नेक्स्टआव। औ बाल्थिङा बायजोबनानै। निसा बरगयारि। ओरै गोजौखौ नुहुरलाय नायग्राफ्रा। नै बिसिना गेलेनाया माबा जाबाय नामा, रेस्ट हाफ टाइम। ओइ सार, नोंखौ आं इन्टारभिउसो लानो सानदोंमोन। मारै? इन्टारभिउसो लानो सानदों। बेसेबां औ बेसेबां गोबावजों गेलेनाय दिनै? आं 2 बोसोरनि उनाव गेलेदों। 2 बोसोरनि उनाव माबायदि मोनदों सार? माबायदि मोनदों? एकदम हांखोनो। हांथोनो थोनो। ओमफ्राय दा मोनसे देरहानानै दंना। जोंनियाव एक गलाव देरहानानै दं। औ। जाबावगोन आरो दा। औ दे दे दे, नायबाय थानोसै सार। औ। बसुमतारी। नायग्राफ्रा औ गाखोनांगौआ नायगोन ओरैजों साइडजों गैबावा ओरैबायदि फिसा। जिरायथ'नोसै जोङो ओरैजोंहाय सिङावसो जानाया खेलाया। औ बांद्राय गोबाव थानो हायासै जोंहा, नै ओंखारबोबायसो जोङो, दा थांफिननांसिगौ थाबनो, ओंखायनो नायजोबनो हायासै। हनै हनै सासे नै सासेयाबो दासो फैदों, बेयाबो थांफिनसैसो होनबाय। थौदो होमबालाय लादो, दोन लाखादो, लादो थौदो। मारै फिल्डनिफ्राय ओंखारबोनानै आरोबाव कलेजाव फैफिनबाय जोङो। ओरै जों दख'नासो नायनो फैदोंहाय, नै दख'नासो नायनो फैग्रोबाय। औ नै दख'ना माइदि दख'ना जोब। नोंना अबे मिथिना? दे दे हा आं मिथिलाहाय, गोसोआव गैला। हा औ औ गामिनि दानाय हा गोसोआव गैला आं। औ माइदिजों औ। ओरै थाबासो मोजां नुगोन। औ बिदि मास्रां नुयो। फुल लाजोबसै। सोनो नागिराहाय। समायो गानबानो साइस नुयो। दा बाव गोजा गोजायाल' सफैजोब्बाय, दङ आलदा आलदा खालारबो। नै दख'ना लाबोग्राया बेनो, मेरला दं नै न'आवबो दंबावो होन्दों ना? औ दंबावो मेरला। औ दसासो जानो फैबाय आङो। जाग्रोनानै लाबाय आङो। दहाय फुङावबो जेबो जाबोआखै, माने उदै खालिसो फैनाय जाखादों। फिसालाखौ नुजानो गिनानै थाब थाब ओंखारबोबाय आङो। ओमफ्राय जेबो जानो मोनासै, खालि फुङावहाय गिलासनै दै लोंनायल'। ओमफ्राय बेखौ लोंनानैनो फैबाय, दैबो लाबोनो मोनाखै, जेबो लाबोनो मोनाखै, ओमफ्राय जाबोनायबो जाखायाखै। दा बेखायनो दाथ' टाइमाबो 12था जाबाय, आरो गारि गाखोनानै सहैबावनांगौआ 2था 3थासो जाखागोन। बेखायनो आङो दा बांद्राय गोबाव थाद्रायोबा गाज्रि जागोन, गेसफोर जागोन साननानैहाय माने जाग्रोनानै लाबाय आरो। ओमफ्राय दा जानानैसो आङो ओंखारनोसै, माने गारि गाखोनोसै आरो। आयौ नायगनो फुद्रुगा खुनोसै खुनोसै नै आङो सान्दुं नांनाय एसे लादोंमोन बेबायदि हामा बुनो हामा नायसै। नै लोगोफोर आङो दहाय नै बे है नै बे सारअन्थाइ गावनाय नारेंखल बिफांखौ बेखौहाय लेंहरगासिनोखामोन बेखौ दानफायहोनो होननानै। ओमफ्राय दिनैसो फैबाय आरोना बिसोरो। ओमफ्रायहाय दा बेखौनो खालामगासिनो, मारै मारै खालामो नायलांदो नै। अस्त्र पातिफ्रा बिसिना खाथियाव खेबहैनोसैलां एफा गिदिर जन्थ्र। आयौ 14 केजि जायो। 14 केजि बियो। आयौ दे हासिगोन दाना। है बेयो मानसिया इस नायनोसै जिरनानै नायनोसै जिरनानै सासे हनै हनै ओरै फै ओरै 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 गोजानाव फैदो। बैयाव गोजानाव थाबोदो। बाबा मा खाथियाव थाबाय थादों? ओरै फैना एसे। आयौ बोलो होबाबो हाया हनै। हाबाय ज्रयनो नै दानफायग्लुंजोब्बाय लांदां जालाय बेयावहाय। हामानो माथो लोगोफोर बेबायदि दोननो सारअन्थाइ गावनायखौहाय। ओमफ्रायहाय मा जायोथाय आंबो मिथिया, जायखिजाया हामा होननानै मिथियो बयबोआनो बुंहरो आरो बुंहरनायावबो। ओमफ्राय नै दानफायबाय आरोना, सिगाङावनो दानफायनो नागिरखादोंमोन खिन्थु मानसि मोनैनि थाखाय दानफायनाय जायाखै। ओमफ्राय नै दा दिनै मानसिफ्रा फैथारबाय, खबर हरगासिनोखामोन फैनाय जायाखै। ओमफ्राय दिनै फैथारबाय दानफायबाय आरो नै। लोगोफोर नै आङो मोनानानैसो भिडिअखौ डाइरेक्ट लाखिनाय जालायबाय। दहायहाय दे जोंना दिनैनिफ्रायहाय माबा जादों माने कलेज उइक जादों आरोना। बे कलेज उइकआहाय जोंना फिल्डआहाय दिनैहाय मायावसो जादों, खासिबारि फिल्डआवसो जाहैदों। ओमफ्राय खासिबारि फिल्डआव मानो जादों होननानै बुङोब्ला जोंना प्लेग्राउन्ड गैया कलेजाहाय। ओमफ्राय बे खेलानि माबाफोरखौ खेला दिनै जे फिल्डनि खेलाफोर बे दिनै जादों नालाय, बेखायनो बे खासिबारि फिल्डखौहाय लानाय जादों आरोना। दा बेयावनो थांदों दसे दसे, ओमफ्रायहाय नायबोजोबनोबो मोनासै माखासे जोंनि माबाफोर मा होनो टिचिं स्टाफजों ओमफ्राय गथ'फोर स्टुडेन्टसफोरजोंहाय स्टुडेन्टस इउनियनजोंहाय माने माबा जादोंमोन नालाय फुटबल खेलाबो जादोंमोन। ओमफ्रायहाय दहाय आङो फैनानैसो मोनथिफिनबाय, ओमफ्राय टिचिं स्टाफा देरहाबायनो आरोना, स्टुडेन्टसफ्रा जेनबायनो। ओमफ्राय दहायथ' नायबोजोबनो मोनासै आङो नैबेनि थाखायनो, बेयो माने आङो थाबबो फैफिननांगौ जाबायना, आरो आङो फुङावबो जेबो जालांस्लाबनो हायाखै। थारमाने बियो बे मानसियाहाय बेयावनो खामसालियावनो जागासिनो दंमोन ओइ नालाय ओंखाम जागासिनोमोन। ओमफ्राय दा बे आंखौ नुफिनबाथाय थांनोसैखौ नुबाथाय ड्रेस गाननानै थांनोसैखौ नुबाथाय आङो सिथाबगोन साननानैहाय आङो जेबो जालांनो हायासै आरोना, किटसेनाव हाबफैनो हायासै। ओमफ्राय किटसेनाव हाबफैनो हायैनि थाखायनो नै दै सैबो जेबो लांनो मोनासै आङो, जालांनोबो हायासै, ओरैनो उदै खालि थांनांबाय आरो। ओमफ्राय दैयाबो माने फुङाव लोंलांनायल' गिलासनै लोंखायोमोन नालाय आङो, ओमफ्राय गिलासनै लोंनानैनो दै गिलासनै लोंनानै थांनांबाय उदै खालियैनो। ओमफ्राय नायबोजोबनो सानदोंमोन, नायबोजोबनोथ' अफाय हानो, टाइम जाखाया आंना मिलायखाया, बेबायदिनो दसे दसे थांनानै फैनांगौ जायो आरोना। ओमफ्रायहाय दा बेखिनियानो लोगोफोर, आङो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय। ओमफ्राय आङो खासिबारि फिल्डनिफ्राय बिदिनो दसे थानानैहाय आरोबाव माबायावहाय कलेजावहाय फैफिननाय जादों दसे। बे कलेजावहाय माने सासे बे लोगोआहाय माबादोंमोन नालाय दख'ना सासे बेयावनो लाबोग्रा दङ, ओमफ्राय बेखौ बिहरदोंमोन नामा, ओमफ्राय बेखौ नायनो थांदोंमोन आरोना। ओमफ्राय बेखौ नायनानैनो उनावहाय गारि गाखोनानै फैबाय। ओमफ्राय गारि गाखोनोसै समावहाय आङो फैनोसै समावहायसो एसे जाबोनाय जाबाय आरोना, दस्रा जाबोबाय आङो ओंखाम। दा सौफैनाय समा लेट जाखाबाय, 1थायावसो गाखोखाबाय आङो। ओमफ्राय 1थानिफ्रायहाय नै 2:30 3थासो जाखायो नालाय, ओमफ्राय बेसिमावहाय आयौ जेबो जायाखै मायाखै साननानै आङो दस्रा जानानै फैबाय आरोना। ओमफ्राय बेखिनियानोसै, माने भिडिअखौ एन्ड खालामनो हायाखै होननानैहाय आङो दासो खालामनाय जाबाय आरोना। होमबा बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ, ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। होमबा bye bye, thank you for watching.